माने फंनैसोल' माने बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि खुखुर खुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय दिन बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोगोन होसोनायाव ओइ बर' जाथि खुट्टा खुखुर बेनोल' रावा आंनि बुंनांगौआ नैबेखौल' बे रेन्जारा रेन्जारनि नामखौथ' मिथिलां बे दाखालि बुजानाय रेन्जारा बारंबार बेनोल' रावा खालि बर' जाथि खुखुर बर' जाथि खुखुर बेनोल' सबनावनो जायखौ होसोब्लाबो होसोगोन ओमफ्राय आरो माबा जिनिस मोनोब्ला बेखौ उथायना लांगोन मैयाहाय ओमफ्राय बे न' सावनायाव बियो मा लांगौमोन आंनाव सिबिं दंमोन बेसर दं माबा हाइजें दंमोन साइकेल गोदान साबि गोमानानै इन्जुराव सोनानै दंमोन 20 खान थिं फुङाव लायब्रबदोंमोन आं बेखौ नुहुरनानैसो बियो आंनि न'खौ सावफैदों बेखौ उथायनानै लांगौमोन इटिमयधे रायजोआ जै होनायावसो नागारनानै बियो फैदों गारियाव गावनि बलेर'आव जाबनानै लांजोबनोसै खमसे खम बियो 80-90 हाजारनि सम्पति लाङोमोन आरो थानो हायाखै ओमफ्राय सिखा रुवाबो लानानै खारबोबावदों बियो हाइजेंखौ अब्लाबो माने गाव गिनां खारनायाव इसेल' मोनबोनाय जादों हाइजेंखौ एसे अब्लाबो लाबोदों गिनाय गावनि गिख्रंनायजों नागारनानै खारबोदों आरो साबेसेसिम मानसि लानानै साब्रै बिसोर साब्रैयानो माने गाहाया बे रेन्जारानो सिखा खुख्रि गंसे लांबाय सिखा खंखाइ गंसे लांबाय मानसिया सिभिलाव दंमोन ना सिभिल साब्रैबो सिभिल औ सिभिल दिनै आंबो बेखौनो मैयानि जाथायखौ लानानै बे असिलायाव आंबो बुंनो सानदों दाखालि डिसेम्बर दानावहाय जाथाय जानायनि सिगां डिसेम्बराव बियो ओरै जोंनि गामिजों हाबनानै सासे जाम्बा मानसि दिनेश हाज'वारिखौ हमनानै लानानै थांनाय जादों बिनि सिगां बियो आंनियाव थांदों बेनिफ्राय आं सिथ्लायाव थारुन दानबाय थादोंमोन आरो सिखा खुख्रिजों ओमफ्राय बे सिखा खुख्रिजों थारुन दानबाय थानायलाय बिसोर आंनियाव ज' जिरायनो थांदों बेनिफ्राय थांनायलाय आङो बिसोरखौ सनमान होनानै आं बिसोरखौ एसे आसन होनो नागिरदोंमोन आरो आं सियारबो होदों खिन्थु सारा प्रान्जल तालुकदारा जिरायाखै ओमफ्राय आङो बिसोरखौ सनमान होनाय असिलायै आंनि सिखा खुख्रिखौ आं दोनदों थारुन दाननाय सिखाखौ आं दोनदों आरो बिसोरजों रायलायनो थाखाय बे समाव बियो आंनि सिखाखौ थाब खननानै माने सिखाखौ ओरै दाहार नायलायबाय आरो बियो बेनिफ्राय बिदि खालामनानै दफं सिखारबाय ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों है दुलुबना लागैसिल सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनखौसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों बेखौनो आङो दिनैहाय रायजोनि जानानै बे आंनि जानानै थांनाय जाथायखौ नोंथांमोननि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिनाय जाबाय एसेनोसै।